Sana nga pa.
Pamannya dong, nggak pada jarang jadi lebih saya bikin trofi. Halah. Hawa जानाय nanti जोङो मोनसे खोन्दो बानायो खालि हिनजावफोरल' बा आइजोफोरल' मोसाफैयो हाबा जानाय हौवायाबो मोसानांगौ हिनजावफ्राबो मोसानांगौ जों आसा खालामबाय नेक्स्टआव बेबायदि टिम मोनगोन होननानै दानिफ्रायनो माने प्रिपेयार जानांगौ थियारि जानांगौ हाबा जानाय स्टेजआ बैयावनो आरो बेबायदिल'सो जोङो बाहागो खालामो बिहामजो आफाद नङा हिनजावफोरनि आफाद नङा मानसिफोर खालि हिनजावफोरनिल' आफाद नङा साबायखर जासिबाय बाथाखौ गथायनायनि थाखाय बांलां चेयारमेननिसिम दानिया सेंग्रा सिख्लानि बैसागु हान्जा मोसानाय नैथि बान्था मालाय गारियाव आयो